दिनै जोंहानाव आलासि फैनायाव रेडि खालामनाय ना पापड़ बेनिफ्राय नैबे नादों ओमफ्राय मैथादों नैबे जाहैबाय थाइबें नैबे जाहैबाय मिक्सार साकनि नैबे जाहैबाय लेस्रा भाजि बेनिफ्राय नैबे बेदरमोन खेवनायासै बेफोरा नैबे जाबाय बेदर दाउ बेदर नैबे जाबाय मैगं दालि मैगं बेनिफ्राय नैबे बेदर खुलिथारनोसै आरोना बोरै नैबे जाहैबाय लकेल दाउ ओमफ्राय नैबे थियारि खालामबाय आरो जा माइनावा नै बोरै रानखो साफा साफानि हानबाय ना हानदों नाजों मैथाजों नै बेदरखौ उनथिनबावदों रानखांबाय बेदरखौबो ओमफ्राय नै रेडि जाबाय आलासिनि जगार खालामबाय नैबे नै जाहानि आब' दै ओमफ्राय नैबे जितेन लाहानि नैबे मामोनलाय हेमा न' माबासिम दा रैसुमै ओमफ्राय नैबे बाजै उन्दै ओमफ्राय नैबे बाजै गोदोर ओमफ्राय नैबे बाजै गेजेर गोदोरसिनसो ना रौता सुइस गेटनि बाजै बियो सुइस गेट दै खुलिग्रा रौता लागोनि ओमफ्राय नैबे जाहानि जेनेबा लाबोग्रा ओमफ्राय नैबे जाहैबाय मामोनलाय मा जागोन सोमोन्दो सिगाङावथ' आबौसो जायोमोन ओमफ्राय दा मा जाखो गुमैसो आबौनिफ्राय गुमैयाव ट्रेन्सफार खालामबायखो माने एरनाय जायासै ना गारनानै थाबाय उनावसो नायनानै जागायानो थोला दि आरो मोसौ नायनो थांदो बे